Hello friends, बरायबाय चैनल ऑफ इन कॉन्सेप्टआव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चैनलाव दा सशियेल वेलफेयर अफिस क'क्राझाराव पोस्ट फैदों दा बे जाबाय मोनसे मिशन दा कन्ट्रेक्चुअल बेसिसाव नोंथांमोना मावबाय थानो हागोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि दा बेनि एप्लाइ प्रसेस माब्रै जागोन जब प्रफाइला माब्रै बेनि सायाव जोङो सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे बेफोरबायदि साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो थाबनो साख्रि मोनो बे टाइपनि पस्टफोरा दा जियानो जा जों थांनि अफिशियल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बे जाबाय अफिशियल वेबसाइट नाथाय बावहाय बिथांमोना अफिशियल नटिफिकेशन पाब्लिश खालामाखै पेपारावसो मोनदों दा बेखायनो नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन आंनि डिसक्रिप्शननिफ्राय चेक खालामनो हागोन नै बावहाय क्लिक खालामबा साइडआ बाव माने दासिमबो आपल'ड जायाखै अफिशियल नटिसआ आरो बेखौ दोनथ'नानै अब्लाबो जोङो माने डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जों दायो मोनसे नटिसखौ नायग्रोनो दा बे जाबाय अफिशियल नटिफिकेशन बेखौ पेपारावसो होनाय जादों दा बेखौ एप्लाइ खालामा फार्स्टआवनो गोसोआवला स्टेन्डार्ड फर्मावसो नोंथांमोना फिलआप खालामनानै एप्लाइखौ खालामनांगोन आरो बे स्टेन्डार्ड फर्मखौ बहा मोनो होनोबा अनलाइन नोंथांमोना डाउनलड खालामनानै मोननो हागोन जिखुनु जाया दखाननिफ्रायनो बा अनलाइन सेन्टारनिफ्राय अके देन बेनिफ्राय बे पस्टआ एक्सुअलि मा नैबे WCD नि आन्डाराव थायो गोबांथार मिशन जेरै बाहाय नोंथांमोना मोनदों मिशन शक्ति होननाय थिग बेबादिनो मिशन सादेनबो थायो आरो लोगोसे बेनो जाबाय वान स्टप सेन्टारबो थायो आरो लोगोसे नोंथांमोना मिशन बादसाले होननायबो नोंथांमोना मोननो हायो दा बेफोर गासैबो कन्ट्रेक्ट बेसिसाव थायो नाथाय बे पस्टआ थाबाय थायो आरो बे मिशना थाबाय थायो जेरै नोंथांमोना खोनादोंना NHM अके NHM बेनिफ्राय SRLM फोर खोनादों थिग बेबादिनो सेम मिशन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि थ' बेखायनो बेफोरबादि पस्टआ थाबाय थायो आरो नोंथांमोना मिन्थिखादोंमोन जायफ्रानोखि आंनि सिगांनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नायदोंमोन दा बेवहाय मोनसे मिशन बादसाले आं खोन्थानाय बायदि फैदोंमोन बेयावबो आंबो सुपारभाइजार पस्टआव सेलेक्सन जादोंमोन नाथाय जयनिंखौ खालामनाय जायाखैमोन दा जायफ्रानोखि जयनिं खालामदों बिथांमोना दासिमबो मावगासिनो दङ अके माने थाबाय थायो आरो इनिशियेलि 11 मान्थस होयो नाथाय बियो थाबाय थायो बे कन्ट्रेक्चुवेला थाबाय थायो अके देन बेखायनो गोसो दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखायनो बे मिशन शक्तिनि आन्डाराव क'क्राझारनिफ्राय पस्ट ओंखारदों बेनो जाबाय नोंथांमोना डिस्ट्रिक्ट प्रग्राम एसिस्टेन्ट एबा DPA पस्ट फैदों सासे पस्ट दङ आरो डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय कम्पिउटार नलेजआ थाखानांगौ बेखौथ' रोंखायो एन्ड बेनिफ्राय बेवहाय फ्रेश केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हानाय नङा एटलिस्ट बेवहाय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सआ नोंथांमोना मावनाय जानांगोन आरो अके NGO जा गभर्नमेन्ट जा जायखिजाया सिगां मावखानाय दङबा मोनगोन एन्ड 20,800 पर मान्थ बावहाय नोंथांमोना सेलारिखौहाय मोननो हागोन बे जाबाय नोंथांमोननि DPA पस्टआव जुदि बेयाव इलिजिबल जायाबा डाटा एन्ट्रि दङ डाटा एन्ट्रियाव सासे पस्ट दङ बेयावबो सेम क्वालिफिकेसन बेनिफ्राय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बाव बिदों नाथाय बिनि सेलारिया खम 10,400 पर मान्थ बे जाबाय डाटा एन्ट्रि लेभेलखाय खम दङ दानिया बेखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना गासैबो फरायनायनि डिटेल्सखौ हरनांगोन जेरै एडमिटनिफ्राय लानानै जि दङ डिग्रीसिम लोगोसे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ कम्पालसरि बे थाबासो मोनगोन जुदि बे गैयाबा स' नोंथांमोना मोननाय नङा देन बेनिफ्राय गांनै फट'कपिस हरफानांगोन एन्ड सिलेक्सन प्रसेसखौ नायोब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन कम्पिउटार टेस्ट जागोन बेनिफ्राय अरेल टेस्ट जागोन आन्डार मिशन शक्ति अके माने मोनथाम स्टेज दङ देन बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोंनि STPआ बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन देन बेनिफ्राय नेक्स्ट नायोबा बे जाबाय मोनसे प्रजेक्ट नोंथांमोना मोनदों एबा नोंथांमोना नै बेवहाय डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट एसिस्टेन्ट होनना बुंदों IT मिशन शक्ति होनना बुंदों माने बेखिनि मोनसे दङ आरो गोबांथार WCD नि आन्डाराव थायो बेफोरबायदि मिशन आं बेखौ खोन्थाखाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननिया बेयो एक्सुवेलि लास्ट डेटखौ होनाय गैया बाट 9 जानुवारिसिम बियो थागोन दे 9 जानुवारिसिम बियो लास्ट डेटआ दङ दा बेखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना डाइरेक्ट सशियेल वेलफेयार अफिस क'क्राझाराव थांनानै हैनो हागोन जुदि गोजाननि दङबा लाइक उदालगुरि बाक्सा चिरां तामुलपुर दङबा स्पिड पस्ट खालामनानैबो नैबे पिन नाम्बार होनाया बेवहाय एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन दे होमबानो सहैगोन अब्ला सर्टलिस्ट खालामगोन सर्टलिस्ट खालामनानै नोंथांमोनखौ कल खालामगोन आरो नोंथांमोनाव मेसेज फैगोन एबा मेलावहाय मेसेज फैनानै कल लेटारा फैगोन आरो अके जायफ्रानोखि सर्टलिस्ट जायो दा बेखिनि नोंथांमोना बुजिबाय दानिया जुदि बेयाव नोंथाङा इलिजिबल जायाबा नेक्स्ट दङ पस्टआ बेनो जाबाय फिन कनसेप्टआव WCD नि आन्डारावनो बेनो जाहैबाय नोंथांमोननि वान स्टप सेन्टार क'क्राझाराव स' बेहायबो नोंथांमोना वान स्टप सेन्टार क'क्राझाराव डिपार्टमेन्ट अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बेनो नोंथांमोननि दा बिनि केस वर्कार पस्ट सासे दङ बेनिफ्राय काउन्सिलर पस्ट सासे दङ अके माने सासेल' दङ बा अनलि आइजोफोराल' एप्लाइखौ खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय बिनि हाई क्वालिफिकेसन बिनाय दङ जेरैहाय बेचेलर इन ससियेल
वार्कार बा ल'आव बा साइकोल'जि बा ससियल'जि बेखिनि नोंथांमोना ससियेल साइन्स थानाय जानांगोन 3 years वर्किं एक्सपिरियेन्सआ बेवहाय बिनाय दङ दे बेखिनि दङ होमबासो नोंथांमोना खालामनो हागोन देन बेनिफ्राय 25,000 पर मान्थ मोननो हागोन आरो बे जाबाय अनलि आइजोफोराल' एप्लाइखौ खालामनो हागोन अके दा बेखौ जों मिथिबाय दानिया नैबे केएस वर्कार पस्टआ थाबैनो फैबावसिगोन बेनो जाबाय नैबे WCD नि आन्डारावनो मोनसे मिशन बादसालाय होननाय पस्ट दङ केएस वर्काराव 12 पास खालामबानो नोंथांमोना क्लास 12 पास खालामबानो मिशन बादसालायनि आन्डारावहाय अलमस्ट 15,000 खाथियाव सेलारि मोनगोन थाबैनो पस्टआ फैबावसिगोन नाथाय नैबे मिशन शक्ति वान स्टप सेन्टाराव बेवहाय अनलि आइजोफोरखौल' चान्सखौ होदों नाथाय मिशन बादसालाया फैयोब्ला नोंथांमोना बे सेम पस्टआवनो खालामनो हागोन केएस वर्काराव अनलि नोंथांमोना 12 पास बानो हौवाफोर हिन्जावफोर खालामनो हागोन मिशन बादसालायना बेबायदि टाइपनि हाई लेभेलखौ माने बेवहाय लानाय नङा आरो अके माने बियाखै आरो देन नेक्स्ट बिनि गासैबो डकुमेन्ट्सखौ हरदो सेमानो गांनै फट'कपिस नांगोन बेनिफ्राय थ' बिनि सेलेक्सन प्रसेसआ एक्सुवेलि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ बे कम्पालसरि दे बे पस्ट लेभेलाव बैसा सेम 21 निफ्राय 45 इयार्ससिम बिनिया बेवहाय खुनु एग्जाम गैया डाइरेक्ट बेवहाय बाइबा टेस्ट लागोन माने वाकिन इन्टारभिउ लादों अनलि बाइबा टेस्ट खालामनानै बेखौ सेलेक्सन खालामगोन आरो अके बेखिनि देन एप्लाइ डेट होनोबा बेनो 9 जानुवारि अके स' 9 जानुवारि लास्ट डेट एप्लाइ दायो सोलिगासिनो 9 जानुवारि बिनि लास्ट डेट बे सेम एड्रेसाव नोंथांमोना हैनांगोन ससियेल वेलफेयार अफिस क'क्राझाराव हैनांगोन आरो एप्लिकेसनाव नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मावहाय मेल आइडिखौ होथारनांगोन मेलाव नोंथांमोना मेसेज फैगोन नालाय बेखायनो मेल आइडिखौ नोंथांमोना जाहाथे एप्लिकेसनाव जाहाथे लिरनो हायो बेनो जाबाय एनभेलपआव अके दाना फैबावबाय नेक्स्ट पस्टआव बेनो जाबाय मिशन शक्तिनि आन्डारावबो आरोबाव फिन खनसेबाव साख्रि बेनो जाबाय रेसिडेन्ट सुपारिनटेन्डेन्ट दङ बे सासे पस्ट दङ बे जाबाय हाई लेभेलनि पस्ट बेखौ नायदो स्क्रिनशट खालामनानै देन फैबाय अफिस एसिस्टेन्ट पस्टआव बेवहाय नोंथांमोना एटलिस्ट बेनो जाबाय डिग्री पास खालामनानै 3 years वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना अफिस लेभेलाव मावनाय जानांगोन NGO जा बा गभर्नमेन्ट सेक्टर जा जायखिजाया 17,000 पर मान्थ मोनगोन MPW एबा माल्टिपार्पस स्टाफआव सानै पस्ट दङ बेवहाय जायखिजाया नोंथांमोना गोरोंखौ बिदों आरो बाट 10 पासआनो बे पस्टआव इलिजिबल जागोन 10,000 पर मान्थ एबा 10,500 मोनगोन आरो देन कुक दङ बेनिफ्राय बेवहाय सानै पस्ट दङ बावबो 10 पास खालामनानै एक्चुअलि बेवहाय एक्सपिरियेन्स बिनाय दङ 10,000 बेबो 500 पर मान्थ देन सिकिउरिटि दङ साथाम पस्ट दङ बेखौ नायोबा 10 पास खालामनानै नोंथांमोना बेवहाय 2 years एक्सपिरियेन्स बिदों 9,000 पर मान्थ मोननो हागोन आरो अके देन जों बेखौ मिन्थिबाय बेनिफ्राय गासैबो सेम डकुमेन्ट्सखौ नांगोन 10 पासनिफ्राय लानानै जि दङ बेनिफ्राय गांनै फट'कपिस बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बावबो बिदों जेरै कुकआवहाय नोंथांमोननि सिकिउरिटियावहाय देन माल्टिपार्पसाव बेवहाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांलाया जिखुनु जाया एप्लाइ खालामनो हागोन देन बाव एग्जाम गैया अनलि इन्टारभिउ दङ बेनो जाबाय बाइबा टेस्ट दङ अके बैसासिम बेनो जाबाय 21 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि STआ एप्लाइखौ खालामनो हागोन देन बेनो एड्रेसा सेम आं खोन्थानाय बायदि सेम एड्रेस 9 जानुवारि बिनि लास्ट डेट नोंथांमोना बेवहाय ब्लेंक मोनदों अब्लाबो 9 जानुवारिखा बिनि लास्ट डेटआ जों दहाय नटिसआव नुदों नालाय दा बेखिनि आरो क'क्राझाराव हैनो हागोन नोंथांमोना गोसो दङबा आरो जायफ्रानोखि गोजाननि स्पिड पस्ट बाय पस्ट खालामना हरबानो जाबाय आरो बेखौनो कि माने स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय साबमिटखौ खालामनांगोन आरो बे कन्ट्रेक्ट बेसिसआ 11 मान्थ्स थायो नाथाय इनिशियेलि 11 मान्थ्स बाट बियो थाबाय थायो दासिमबो मावगासिनो जोंनि लोगोफ्रा अके